सासुमै बसुमतारी गासिबो साबसक्राइब खालामनानै जाबाय सापर्ट खालामदो आरो जों दा एडिटिं सोलिबाय आरो दा बिरै सानथामनि उनाव रिलिज होनाय जागोन आरो जोंनिया जौगाखां फिल्मनिफ्राय खाथियाव नेनानै थादो आरो लोगोफ्रा नायनो ओमफ्राय दाबो जायाखै नामाब्रा ओरैनोबो टाइमा जाबायलांबाय आंहा दिनै डिग्रि फार्स्ट सेमाव थांजेनगोन Này mà vlog बनाने में लगा इसमें तो काम में लगा हुआ है मैंने बता दूँगा हमसे बोलो Aktris Sasya Das faydım. Aktris Sasya Das faydım. उल्थां फाल्थां ओरैबादि उल्थां फाल्थां बेल फायजोबगोन ना संसारानो उल्थां फाल्थां जागोन बायदि मोनबाय थादों आरो आं दा बर्थमान बे स्क्रिप्टखौ लानानै नायलांसै बेसेबां हायो नङा होमबा जोंहा सदेब नार्जारिनि चेनेलाव सोलिगोनथ' बियो बर्थमान बेखौ उनाव खोन्थाबावसिन गोसोआव लायसिन फेसबुकआव बाइकखौल' जेबो जाखांबाय खामानि जेबो खालामा खामानि जेबो गैया जाग्राबो गैया जेबो माबा मोनसे बिदों माबाखादोंसो दे हो दे আমার বড় বেল হ্যাঁ যেতে দিস না গুরুত্বপূর্ণ ধরে নিজেরই বোধে ও না তো বিচার আছে আদি দিন Ses gandeng. Ektoran nङा बियास लंपेन्ट गानदों नङा माने फदिलाखो आंबो एक्टर लागोन सानदोंमोन आङो जि गानफबना फैदों नै जुथाबो गुफुर गैया लाफा जायासै एक्टर गैनाया बेखौ फन हरगोन एबार मेसखाबादि साननाय जोंना गोसोमखौनो गुफुर नुहोलायखायो गावहा मेंजोब्बायबा हनै बेस्रा मालायखौ देलाय होनानै देलाय मोनाखैबा
एक्ट्रेस जानाय रिल्स बानायनो आंना मबाइलानो मानो खोनायाखैथाय जाबाय मेंजोबलायबाय दे मेंजोबबाय नामा होनदां जिखौ सान्दुङा खाबसिजोब्बाय जोब्बाय बाव थानो हायाबाव सान्दुं थाबाय थादों सान्दुङाव फन रायलायगासिनो नै एक्ट्रेसआ बेस्थ'थार मालाय आंसो बरिं मा खालामनो जाबाय फनानो माबा खोनास्रालाबा माथो खालामनांलाय एबार खोनाबा हामसिगौ मबाइलानो मायावबा थुना लाफ्लांबायदां भइसखौनो खोनाला खामानि गैयानो सोरबा बेना मबाइल गोदाना बिदि जायो आवाजानो लाखादों आरो फैबाय जामबिलाय एबार आंखौ मिनिगासिनो आरो मबाइल आवाज जाया नालाय जि खेबलाबाय थादों आंहा गाहामखौ रायलायनो मोनदोंथ' दे आं फट'गा सोनसै फैद' सोनसै दहाय लानाया दे गावनिखौ होनबाय लोगो जाथियाबो गाज्रिखा गावनिखौबो होनलायलाया र' आंबो होआ आंनि भिडिअखौ मोजां खेबबाय दंखायो नोंखौ दानि स्कुटि सालायनायखौ दानि स्कुटि सालायनायखौ खेबबाय थादोंना आङो नोंखौ होखाया आङो हरखाला रायजायोबो थिगसे जोङो मिनिना गाबैसो जाबाय आं फैला सावथाल जाजोबसिगोन उखैबाय आंबो मा जाहोगोन दिनै नोंनो नोंसोर आं थांदो मेथाइ लायनो थां मेथाइ जाहो दै लाना फै जोब्बाय मा जाखो माखौ मिनिखो एक्ट्रेस जेबो आवाज जायो उनथिं सिगांथिंसो जाया मेङाखै नाहरलायसै नायथारा केमेरायानो बेटारिसो जोब्बायनो दाखालिनि सैथो नामा आं गैयिनि दालाय आङो नोंखौ दोनहैयाखै होनबा ओं बे खालिनि बेबो बेखौ दोनहैगोन आरो सिख्लायाबो हनै मानोथो खालामबाय आंखौनो हाया नामा हा थायो